Hello logoफोर, good morning to you all. नोंथांमोनखौ बयखौबो good morning wish खालामहरनाय जाबाय. लोगोफोर, आं दिनै जोबोद इम्पोर्टेन्ट भिडिअ लाना फैदों नोंथांमोननि थाखाय, जायफ्रानाखि BPF नोंथांमोननि थाखाय आरो EXNJP जायफ्रा EXNJP फोरखौ माने सापर्ट खालामो, नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ लाबोनाय जादों. लोगोफोर, आङो दायो गुवाहाटियाव दङ, माने नोंथांमोननो भिडिअखौ लाबोदों. दायो माने आं नोंथांमोननो मोनसे गोनांथाव खोथा खोन्थानो नागिरदों आरोना. बे खोथायानो जाहैबाय, लोगोफोर, नोंथांमोना थांनायल' नायनानै एसेबाबो बुजिबाय जानांगौ. बिक्रम दैमारि बिथाङा फिन खेबसेबाव माने बिसार जासिगोन 9 थारिखआव. बिथाङा बुंदों बिथाङा जेलावबो थांफिननो हागौ. बिथाङा जेलाव थांफिननाय जायोबा बिथाङा थाबैनो गगोन होननानै बुंदों, आरो जेब्लानाखि गयोबा बियो गावनि जिउनि जारिमिनखौ खोन्थाफैफिनगोन होननानै बुंदों आरोना. थिग बेबायदिनो लोगोफोर, आं दिनै बुंनो सानदों, मानो होननानै बुङोबा आं बिटिआरखौ दिनै बखिनांगोन. मानो होननानै बुङोबा दिनैसिम जोंनि EXNJP फोरनि केसफोरा मानो बेफोरबायदि सोलिबाय थादों? मा प्रमदआ गावनि थाखायल' सान्थि खालामना लाबाय नामा? EXNJP फोरनि सान्थि नङामोन नामा? जोंनि बर'नि उदां नङामोन नामा? उदांस्रिया जोंनि बर'नि थाखाय नङामोन नामा? जोंनि EXNJP फोरनि थाखाय नङामोन नामा? जायफ्रा बर'नि थाखाय थै बाउसोमदों, बिसोरबायदिनि थाखाय नङामोन नामा? जोबोद दुखु नाङो लोगोफोर, आं बे निउसखौ नुनानै जोबोद दुखु। मानोना बिक्रम सारखौ फिन खेबसेबाव माने जेलाव लांफिननाय जासिगोन, बा कर्टआसो बिजिरसिगोन आरोना. जेब्लानाखि 9 थारिख जायो अब्लासो मिन्थिसिगोन आरोना. लोगोफोरा नोंथांमोननो आपडेटखौ लाबोबाय थागोन. नोंथांमोना पेन्डिंआव थाबानो जाबाय, माने नोंथांमोना रेडियै थाबानो जाबाय, नेनानै थाबानो जाबाय. बेनो आरोना लोगोफोरा, जोबोद दुखु मोनदों जोंनि बर' हारिनि बिटिआर सुक्तियाव बिदि प्रमदआ बायदि बायदि बाथ्रा बुंदोंमोन. बै समाव NJP फोरनि केसफोरा उदां जागोन, रन्जन दैमारिया गगोन, बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया मानो मोनसेबो जाफुङाखै? जोबोद दुखु आरोना. जों बर' हारिया जों गोख्रों जानांसिगौ, आरो जों गावजों गावनो बेफोरबायदि थगायजानाय नांला आरो थगायलायनो नांला. नङाबा जोंनि बर' हारिया बड'लेण्डआ आसा खम आरो मोननायबो नंखाया. हाग्रामा बिथाङा सिगाङाव मानो थाखाय बड'लेण्ड नाङा होनदों? बिथाङा मिथिखागौ बड'लेण्डखौ मोनखानाय नङा. बेखायनो बियो माने डेभेलपनि थाखाय सानदोंमोन आरोना. मानसिफ्रासो बुजियाखै आरोना बेखौ. बेखायनो रायजो राजाफोर, नोंथांमोनाबो एसे सानै हयैसो माने खामानिखौ मावनांगौ आरोना. दायो मा जाखो? जों बरबाद, जों थगायजाबाय. जों सासे MLA जों थगायजाबाय. मानो होननानै बुङोबा सासे EM जोंबाबो जों थगायजाबाय. मानो होननानै बुङोबा बै समनि बुंनाय बाथ्राफोरा माथो मोनसेबो जाफुङाखै. बै समाव हाग्रामानि समाव माने BPFनि समाव माने लामा सामा बेफोरबायदि गासिबो जाजोबदोंमोन. कालभार सालभार बेफोरबायदि गासिबो कमप्लिट जाजोबदोंमोन. थाखा जादोंबाबो, एसे एनै जादोंबाबो बिसोरो मावनानै होदोंमोन. नाथाय दिनै मा जाखो? गामिनि लामा मोनसेबो मोजां गैया, सोरहाबानि हाउजिं मोनसेबो मोजां जाया. बेफोरो मानि थाखाय? बेफोर गासिबो प्रमदनि थाखाय. नोंथां प्रमद सार, नोंथाङा गाज्रि मोननो नाङा. नोंथाङा जेखि मावदों आं बेखौसो बुंदों. नोंथाङा जोबोद भुल मावबाय. नोंथाङा बर'नि थाखाय पाप मावबाय. नोंथाङा सावनांनो हासिगौ. आं डाइरेक्ट बुंखायो आरोना. नोंथाङा आंखौ गाज्रि मोननानै लाब गैया. मानोना जोंनि बर' हारि सैथो मानसिफोरानो दं. बिसोरो नोंखौ मा सानगोन? आरो नोंथाङा गावखौनो मा सानखो? नोंथाङा थाखानि सायाव उन्दुनो लुबैदों नामा? नोंहा थाखानि सायाव उन्दुयोबाबो नोंहा गोजोननाय गैया. जोंनि बड'लेण्डआ जेब्लानाखि सफैया अब्लासिम नोंनावबो गोजोननाय थानाय नङा. नोंनाव हाजारनाखि थाखा फैसा गारि मथर, बिल्डिं सिल्डिं, कलेज थलेज, नोंनि प्राइभेट, नोंहा गोजोननाय गैया. आं बेखौ बुंदों आरोना दिनै. थेंक इउ स' माच लोगोफोर. नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम लोगोफोर, आरो बेफोरबायदिनो सापर्ट खालामबाय था. थेंक इउ स' माच. लाभ इउ अल एन्ड बाय बाय.